Hai लोगोफोर खुलुमबाय आंनि डली ब्रह्म YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं दा आङो दिनैहाय ब्लगखौ माने इमारजेन्सि लानानै फैलायबाय आरोना कि दायो जोंहा माने बेलासि जाबाय आरोना माने आङो टिउसन लानानै टिउसनखौ हगार हरखांबाय गथ'फोरखौहाय ओमफ्राय बिनि उनावहाय दा माने जोंखौहाय मोनसे सासे लोगोआ माने इनभाइट खालामदों आरोना गावसिनावहाय माने बै मागोनि माखासे जाग्राफोर बानायदों जाहैदों बिदिनो ओमफ्राय बेनिफ्राय माने बेखौ जानायजों लोगोसे माने गोबावबो जाबाय नालाय थाङिया बिसिनाव ओमफ्राय माने जोंनावहाय दसे बेरायनो फैदो होननानैहाय लेंहरदों आरो बे लोगोआ ओमफ्राय दा बेवहायनो जों माने थांनो नागिरदों ओमफ्राय जोङो आंनि बोराइ थांगोन ओमफ्राय आंनि बोराइजों ओमफ्राय आंनि सासे लोगो ओमफ्राय बिनि बोराइ माने जों साब्रैजोंहाय बिसिनाव थांगोन आरो दायो थ' फैदो बिदिब्ला लोगोफोर जों बिसिनाव थांनानै मा मा जायो बा मा मा खालामो बिसिनि माने लोगोनिखौहाय न'खौ माने एसे खिन्थानानै होनोसैलाय आंजों लोगोसे फैफादोलाय लोगोफोर दिनै माने मोनाबाय आरोना टिउसन गखांनानै 5:30 गयो नालाय टिउसना बिदिनो 6टा 6:30 जाबाय दायो जोङो दा लासैनो ओंखारलांसै आरोना फैदो बिदिब्ला लोगोफोर आंजों लोगोसे लोगोनावहाय माने मागो जानो फैदों आरोना जोङो नै दिनैहाय बेंटल गेटआव दहायनो सफैदों ओमफ्राय दा जानायाव डाइरेक्ट भिडिअ नैबे बिथाङानो जोंखौ इनभाइट खालायग्राया आलासिफ्रा ब्लेक आदा दैमालु नै मागोनि दे जानोसै दे आयु आं जानोबावनांगौ ना आदा दैमालु यो मागो स्पेसियेल Really special. Di माबा बाना ले हायनासि मानसियानो आंनि लोगोखा आदा बाजै आंबो न'आव फंबाय आं बेयाव बे टपिकआव रायलायनो गोसो गैया ओमफ्राय गुराहाय बेयाव एसे बारा जादोंना ओमफ्राय गोदै जाबाय बेयो जाख'नो हालायलायला बोराय बुरै गोथावथार आंना हौवाया मिरामिस दिनै बेचारा कमलाल' जादोंमोन उदै गाज्रि जानानै होजादों मा रायलायनो बिबार आखिना होजोब्बाय स्कुलावहाय मास्टारफोरनि आखल आखि बिदि जायो जागोनसै आं गोथाव गोथाव अमाजों मा आइदि जाखो आदा आंबो जेबो जानो हाया मम्मी एक्टिंआ बो हद आंनो हद मामि हद जावा हददो मामि हददो आंनो हद सना हद औ हददो लोखि मालाय सारप्राइज होनो नागिरदोंमोन खोमा बिमाया गाबोन दे आथावा बिमाया हरलाय एसे ना हद ओइ नायखादों आङो ने मामि ने मामि थगायबावबाय बिमायानो खांनानै फेदेरबाय थाल गैयासोलायनो ने बा मादै सोनजु दं दा औ दु नोंबो दुनोसै मामि एनसिबा
हाथाया बोलो मामि नोंना इ दे हाथाया इसे हाथाय बियो मामि हाथाय दे हि दे ने एनसि मामि बा मोसादों मेगना अबे मामि मेगना नोंना मेगना बोलो मेगना अबेयाव मेगना दे मानि बा मेगनालाय मेगना मामि ओरैबाव गुजुदों नालाय हाला मामि नों मा रोङा इकथिंल' वा केमेरायाव दा हरदो आंनो हर मामि हरदो आंनो हर जे हर जे नै ब्लगारा भिडिअ लानायल'थारसै माबाल'थारसै नामा गासिबो इउटुबार गोजाजोबसै बयबो बाय मादै आजिखालि इउटुबार गोजाथारसै बयबो र' फैसा खामायबा इउटुबनि फैसाजों दख'ना लाबोगोन आं इउटुबनि फैसाजों फैदो जानला मोनला दा खावनो नागिरदों मालायनि बिबारखौनो मालाय मानि प्लान्ट मा टबि बाय हाथारला बेसारा आयै उन्दुलांबाय फिसाजोआबो जि मोजांनो बाय लोगोफोर जोंबो न'आव थांसै